Coming, sir. IPS. तो लोगोफोर आं नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर जायखियानो जादोला नोंथांमोननि सेरावहाय आं दायो बांद्राय गोबाव खालामबाय थालासै सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदोनोसै नोंथांमोना बे भिडिअखौ जास्ट स्किप खालामालासिनो जोबजासिमल' नायलांदो आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला नायलांदो तो लोगोफोर बे समावहाय नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ बे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाब्ला निउस रादाबफोरावहाय मोनखाबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर आरो जायफोरानोखि मोनाखै बा नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय गेजेर ससेयावहाय नोंथांमोना स्किप खालामनाङा स्किप खालामनानै जुदि नायोब्ला मोनथिनाय नङा जानो हागौ आं मानि थाखाय नोंथांमोननि सेरावहाय मा कन्टेन्ट लानानै फैदों नोंथांमोना बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निश्चय हमदांनो हाखाबाय नङा होमबा लोगोफोर थ' लोगोफोर जियानो जादोला आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबावखौ बुखिनो थाङासै जेनेबा फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो बा बुंनायनि सिगाङावनो नोंथांमोननो आं नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौहाय देखायलांनानै होनो नोंथांमोना बे भिडिअनि क्लिपखौ नायलांग्रो आरो नायनानै बुजिनानै लाग्रो आरोना लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय आं बे भिडिअनि क्लिपखौ देखायलांनोसै नोंथांमोना जोबजासिमबो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला नायलांदो आइए आपका स्वागत है सिकंदरा थाना में आइए IPS कब बने हो जैसे पैसा दिए बस सब कुछ बन गया किसको पैसा दिए हो मनोज सिंह को कहाँ के है मनोज खैरा कब दिया था पैसा हो गया करीब 1 महीना कितना पैसा दिया 2 लाख रुपये IPS बनने के लिए हाँ कब बना दिया IPS करीब 2 तारीख को 4 तारीख 4 तारीख को बनाया है अभी कहाँ इसको बना दिया जिससे हम पढ़ाई करते थे ठीक है तो एक गए थे पार्क खैरा है ना वहाँ गए थे पार्क तो वहाँ पर गए तो एक आदमी मिला ठीक है तो हम जिससे हम पैसे की बात कर रहे थे हम और दोस्त कह रहे मेरे मम्मी ने पैसा लाया है हम ये काम करेंगे उसने लिया तो बोला क्या तुमको हम पुलिस में दे देंगे तुमको इतना पैसा देना तो हम 2 लाख रुपये उसके दे देंगे ठीक है 2 लाख दे दिए 2 लाख दिए तो दे दिया ठीक है तो बोला हम और खुश हो गए वर्दी वर्दी दे दिया तो फिर बोला अब तुम जेन हो गया आरसी सारा नंबर बोल दिया ठीक है और उसके बाद क्या हुआ फिर बुलाया हम उठेगा कि 30,000 मैंने और लेगा तो कर्ज वर्ज मैंने उतार के 30,000 रुपये मैंने जमा कर रहा था तो लोगोफोर भिडिअआ बेनोमोन निश्चय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोब्ला थारैनो बुजि मोनखाबाय आरो मा भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननि सेरावहाय आङो नोंथांमोना भिडिअखौ जुदि जोबजासिम नायदोब्ला बुजि मोनखाबाय आरोना लोगोफोर बुजि मोनाखैब्ला रिपिट खालामनानै नायफिनबानो जाबाय जास्ट जायखियानो जादोला नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनोसै आरोना लोगोफोर गाज्रि दामोनसै नोंथांमोना नैफोरबायदि नोंथांमोना माब्लाबाबो साननाङाखि बेफोरबायदि डुप्लिकेट खालामनानै बा सोरनिबा सिगाङावहाय बेफोरबायदि फैसा थाखा होनानै बेफोरबायदि खामानिखौ मावगोन होननानै आरोना लोगोफोर सिगाङावबो आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसे आंनि बै मोनसे चेनेलावहाय नोंथांमोननि सेरावहाय बेबायदि मोनसे होदोंमोन आङो डुप्लिकेट पुलिस होननानै बिथाङाबो हमजादोंमोन आरो नैबेबो फिन खेबसे नैबे जाथाया जादों बिहाराव आरोना लोगोफोर बिहाराव बिथाङा 2 लाख थाखा होनानै बेफोरबायदि IPS नि पस्टखौ बायनानै लादों होननानै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों आरोना लोगोफोर सासे सुबुंनियावहाय बिथाङा बेफोरबायदि इनफरमेसनखौ लानानै बेफोरबायदि फैसा होनानै IPS अफिसारखौ बिथाङा लादों होननानै बुंदों आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बिथाङा मा सोंदों आरो मा बाथ्राया जालांखो लोगोफोर नङा होमब्ला लोगोफोर जेन आंनि जितु फैबाय थानाय लोगोफोर लाइमोन लोगोफोर आंनि आंगोनिबो आंगो लोगोफोर सेंग्रा लोगो नोंथांमोन नङा होमब्ला सिख्लायानो जा सेंग्रायानो जा नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो नोंथांमोना माब्लाबाबो बेफोरबायदि आनलिगेल खामानिखौ मावनो नाङा मानो होननानै बुङोबा गोदोनि जुगदो आरो दानि जुगदो माब्लाबाबो मिलायनो थांला ओंखायनो जेनेबा माबायदि खामानि मावनो नोंथांमोनाथ' मिथिखायो आरो नङा होमब्ला लोगोफोरा आं आरो बेफोरनि सायाव माथो बुंलायलायबावनो नोंथांमोनाथ' आंनिख्रुइबो बांसिन बुजिनो हानाय रोंखा राखा गोरों मानसिखा नङा होमब्ला थ' जायखियानो जादोला आं बास बेखौल' बुङो नोंथांमोननि सेरावहाय माब्लाबाबो नोंथांमोना बेफोरबायदि आनलिगेल खामानि मावनाङा मोजाङै खामानि मावलांबानो जाबाय मोजाङै नाजालांबानो थाबानो जाबाय मोना नङा मोनखागोन जायनि खाफालाव दङ बिथाङा मोनखायो जास्ट मोननैसोल' खस्थ'खौ खालामनांगौ नोंथांमोना खस्थ' खालामब्लासो फिथाइ मोनो होनना बुंनायखौथ' नोंथांमोना गोबां सुबुङानो मिथिखायो आरो लोगोफोर नङा होमब्ला आरो आं बेनि सायाव माथो बुंबावनो जास्ट जोबथारनायाव नोंथांमोननि सेरावहाय मोनसेल' बाथ्राखौ बुंलांसै जुदि नोंथांमोना नैबे भिडिअखौ लाबोनायाव जुदि गाज्रि मोनाखैब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामलांदो आरो बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो नोंथांमोना जाहाथे आं आरो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय